दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्ट्रं आरो स्पेशल जे मोनसे हास्थायनाय आरो जे आपिल बे जाहैबाय जे 2020 सननि 27 जानुवारियाव जे बर' गोजोन गोरोबथा बिटिआर जि एकर्ड जादोंमोन एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ भारत सरकार आसाम सरकार जे मोनसे नेशनल कमिटमेंट बे स्टेटनि कमिटमेंट आरो बे एकर्डनि उनाव एकर्डआव जिखिनि जोङो दफा मोनबाय बेखौ मावफुंनांगौनि गासैयाबो मोनसे सल रेसपन्सिबिलिटि दङ आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि आफाद आरो गौथुम बा बयबो जेब्लाबो मोनसे मिजिं आरो आसा लानानै हाबा मावबोदों आरो हाबा मावलांगोन। दा बाथ्राया जाहैबाय जे 2020नि एकर्डनि उनाव बिटिसि जि मोनसे इलेक्शन जानानै थांबाय आरो बे इलेक्शननि उनाव इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे जइन्ट मोनसे एलायन्सनि मोनसे सरकार दा आथिखालाव सोलिगासिनो दङ। दा बे समाव एकर्डनि दफा मावफुंनो थाखाय बिटिआरनि रायजो राजाफ्रा मोनसे मेन्डेट होदों आरो बे एलायन्सनि मोनसे सरकार बे सोलिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन खेबसेबाव जोङो रिटारेट खालामो जोङो फिन खेबसेबाव गोसोखांहोफिनदों जे बिटिआरआव आथिखालाव इउपिपिएल बिजेपिनि जि सरकार दङ आरो अपोजिशन हिसाबै बिपिएफ हान्जानि जायफोर एमसिएलए दङ गासै 40 जन इलेक्टेड एमसिएलए रुलिं आरो अपोजिशननि सा 6 बेयाव नमिनेटेड एमसिएलए दङ बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ बयहाबो दायित्व दङ। बाथ्राया जाहैबाय जे 2003नि बिटिसि एकर्डनि उनाव 2005आव इलेक्शन जादों आरो बे इलेक्शननि उनाव संग्रामि नेता दैदेनगिरिफ्रानो सरकारखौ सालायफैदों। सेम पेटार्नाव 2020नि एकर्डनि उनाव 2020आव जानाय बिटिआर इलेक्शनाव इउपिपिएल जाय बिथांमोना संग्रामि दैदेनगिरिमोन बिथांमोनानो दिनै बे सरकाराव रुलिंआव माने लिडारशिपखौ लानानै सामलायगासिनो दङ बिजेपिजों एलायन्स। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेशना मोनसे पलिटिकेल पार्ट एकर्ड इमप्लिमेन्टेशना गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट मोनसे पार्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बे ट्राइ जंसन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअआ सिगनेटरि स्टेक हल्डार हिसाबै जोङो बेखौ आपिल आरो दाबि होलांबाय थागोन। दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय 46 जि एमसिएलए दङ चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो इएम एमसिएलए गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ। अकल राजखान्थिनि थाखाय राजखान्थि खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया आरो नैबे 5 बोसोरनि मेन्डेटआनो बिटिआर बासिनि मेन्डेटआनो जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मेन्डेट सान्थि गायसननायनि मेन्डेट आरो रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि जि सिमांमोन बे जौगानायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ। आरो बे बेलायाव आङो सानो जे रिजनेल जायफोर फर्सेस दङ इउपिपिएल जागोन बिपिएफ जागोन एलायन्सनि पार्टनार हिसाबै राष्ट्रीय दल दङ बिजेपि जाय जेरै थाया मानो बिथांमोना गासिबो बिटिआरनि बासिन्दा बिटिआरनि समस्तिनिफ्रायनो देरहानानै फैदों। बयहाबो एकर्डनि सायाव ट्रास्ट आरो बिसासा थानांगौ एकर्डनि सायाव बयहाबो मोनसे अनसायनाय आरो हाबा मावनाया थानांगौ। दा बेखायनो अपोजिशनाव दङब्लाबो बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनाबो संग्रामि नेता जातीय सत्ता जातीय संग्रामजों फैनाय आरो दिनै बिथांमोना मोनसे आन्चलिक दल 2003नि उनाव 2005आव दानानै आन्चलिक राजनीतिक दलखौ सामलायदों। इउपिपिएलआव जायफोर दङ बिथांमोनाबो दिनै जातीय सत्ता जातीय आन्दलन आरो संग्रामनि गेजेरजों फैनाय आरो बे हिसाबैनो बिथांमोनाबो मोनसे हान्जा आन्चलिक हान्जा माने रिजनेल पार्टि दानानै दिनै सरकाराव दङ आरो बिजेपिनि जायफोरो जोंनि ओनसोलनिफ्राय दिनै एमसिएलए दङ बिथांमोनाबो बे आन्दलनखौ 30-35टा बोसोराव नुबोदों बे आन्दलनखौ बुजिबोदों। दा बेखायनो बर' हारिनि माने फार्स्ट एन्ड फरमस्ट लुबैनाया जाहैबाय बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि लुबैनाया जाहैबाय जे सान्थि एकर्ड इमप्लिमेन्टेशना टाइम बाउन्ड आरो स्पिडि जानांगौ।
भारत सरकार आसाम सरकारखौ जेसेबां लेभेलाव नारसिननानै सरकार तो सरकार हाबा मावनांगौ आरो रायजो राजा गोरिब गुन्द्रानि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ बिनि थाखायनो मोनसे इउनाइटेड मोनसे एफर्टआव हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जोङो बयखौबो आपिल खालामो राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनायखौ जों लुबैया आरो अकल पावार पलिटिक्स खालामनायखौ जों लुबैया पावार पलिटिक्सनि थाखाय नैबे 5 बोसोरा नङामोन आरो बेखौ जोङो मालाबाबो हास्थाया बे 5 बोसोर जि मोनसे एलायन्सनि सरकार बा एकर्डनि उनाव आन्दोलननि उनाव दानाय जि सरकार बे सरकारनि कमिटमेन्टआ जाबाय पिस गायसननाय एस्टाब्लिशमेन्ट सुक्ति मावफुंनाय आरो गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सिमां आरो आसा आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै दानि आथिखालनि 46 नाम्बार्स जेसेबां MCLA दङ बयबो इउनाइटेड हाबा मावलांनांगौ आरो बे बेलायाव रिजनेल फर्सेस रिजनेल आनसलिक दलफोरा संग्रामि मोनसे सत्ताजों फैनाय हिसाबै बिथांमोना बेयाव बांसिन